সাহায্য পাই আপনার কেমন মনে খুশি হয়? খুব ভালোই লাগছে, সাহায্য দিতে খুব ভালো হয়েছে। এখন একটু মানে ইউজ আর কি। আপনার নাম? সন্তোষ তাঁতি। আর যে মৃত আমার বাবা গগন তাঁতি, তাই নিয়ে বসুদিন শ্রাদ্ধ হইবে। जों दिनै खवाइनि गरांग टिलाव दिनै खरकसा ताखौ दिनै टिप्रा मथानि न सामंसाङै ब सालखलकमा बेमार खालायमा बाय थैथांखा एखाय जों दिनै नुखुंगो फायजा दिनै नुखुं सुख जाया एखाय अर फायै जों नु फायजा दिनै बोसोरा खरंनाय जाय दिन बिहि गोरानि दिनै नुखुंगो खालामै थांखा एखाय अजरावो जों बनो मुंसा रिफाइ माइ आफानो अन्तत दिनै बुजन बा श्राद्धव किसी चा सुबानानि बागै दिनै ताखौ खा गोनां माया गोनां अदफानि बागै वानसुकनाय जेखाने मानबतानि बागै अभाब बुट खायो आजागाव ब फाइ सफायो गोबां जागा ब रैखा फायो ब गोबां जागा ब दिनै अम्तै रनो गरिब बंसनि बर' बियाल खालाय दंनाय गोरै दंनाय रनो बथाङै सुबावो चिन्ताखौ बनो बिद्या बर्मा अनु खुंगो बो तिनी सुबानानि बागै और माइरं तुई फैसा 50 केजि और दाल तुफा आक्रान तुफा ताई थग्र गोबां तुफा एकाय बुजननि जे किसु नांमानि ब सुबा फैसा तिनी और तेबो तंथका चिनी खवाइ डिस्ट्रिक्टनि जुनालनि चेयरमैन चिनी बरम गोनां बिश्वदेव बर्मा तिनी और फैसा फैसा चिनी टिप्रा मथानि अजमा चिनी त्रिसिदेव बर्मा चिनी इंजिनियर थमन देव बर्मा अमते खबे और चिनी साब जुनालनि मेम्बर टिप्रा मथानि गोबां मा अंक कर्मी रबो तिनी और फाइ माने महान जोंलाय केन तंथका गाय तिनी और चिनी येम बो फाइगाय साखामु गाय बिनि काउन्सिल तमनि बागै चिनी बरम गोनां सुहेल देव बर्मा तिनी और फाइमालिया तामका काउन्सिल तमाबाय आइपन जों फाइ तिनी ताको बनबीर देव बर्मा तिनी और फाइ सुबा फाइका बो आमजायनि अरनो बिनि पारा तंमानि बरनो एक समय न खामानि परे बहारा सेवि थांका दिनै बिनि पारा खसामो फाइ बरनो सुबाय मान बागै बल बेलेकनो तंथका आंखा खालायो थिनांगो बो चिनी जुनाल काल चेयरमैन बरम गोनां बिश्वदेव बर्मा ब नायनाय चिनी माया गोनां चिनी बनबीर देव बर्मा बबो सुबा फाइनाय अमनो खबै चिनी तिथि सं चिनी सुमन संथ सुबावैनो दङ ताबो कन्टिन्यू सुबाय दङ बिबनो जागाव बेखाय आंबो जरा मानखाखाय अमति सुबा मान जागा फाइमा सफाइमान बागै आंबो बेलेकनो खा तंथगो तामनि हिंगाखाय अमते हाय बिगरा बिहा लग्न सुबा तिनी मानजों माखाय बेलेनो निजेनो खा तंथगो बेलेके निजेनो प्राउड मा खालायो जे तामनि हिंगाखाय आव जों जेसा बुंबाय थानो गरिबनि बुसखांगो जों फाइ बोसाफायनानै आंखा खालायो बुंनि बुसखांनि जे श्राद्ध मका हामखायनो सलुवानो हने एकाखाय ताय थिनांगोबो जों बरमा सुबानाय नरका वानादि बेखौ बनो ताखौ संनो जों खायनाय सुबानाय जों और एडिसिनि फातर हनि करे जेखाने साहाय्य गरिब दङ जों आरो न थानाय गायसिनि बरम गोनां चेयरमैन आं बनबो रिक्वेस्ट खायनाय जे थिनांगो भबिष्यत बो चेयरमैन न दं आसुमानि यागुलो जाहाते और एडिसि नन एडिसि हिनिया जेखाने गरिब बंसनि बर दङ मोसाया बियालो खालाय दङ फाइना खालाय दङ आजागा दिनै मकल थाना नोंखौ ब थाङै नायना नोंखौ आबसे सावैनो जों दिनै जे नुखुंगो फायै मानजा फायमानि बागै बिलाय खायनो जतनाना हामबाय माइ आफा